दा एबसुआ बेसेबां साक्सेस खालामनो हायो बे बिथांमोननि खोथा जों नेबाय थागोन दिनै सिएसपिआबो प्रप'जाल होदों बेयाव अथ'रिटि बिटिएफनि ट्राइबेल कनफारेन्स बेयाव आलासि महरै जों नुजाफैदों सेक्रेटारि आरो आं इउथ बिपिएफनि लोगो आफादगिरि सानैखौबो हाग्रामा जोंखौ थिनदों दा नुनानै रायजो राजाफोरनि जे बाहागो लानाय बेखौ नुनानै मिजिंथियो जोंनि बिपिएफ दोलोआ फैबाय थानाय बेवहाय जोङो एबारावहाय 10टा समस्तिनि गेजेराव 10टाखौ देरहानानै जेरै गुबुन गुबुन इलेक्सनाव 2005निफ्राय 2020 सिमाव जेरै उदालगुरिनिफ्राय मोनसे मोजां रिजाल्ट बिपिएफआ खालामबाय थादोंमोन थिग बिदिनो फैबाय थानाय समावबो 2025 उदालगुरि जिल्लानिफ्राय 10टा समस्तिनि गेजेराव 10टाबो देरहागोन मोनसे आफाद दिनै बेखौ जों आसा खालामनो हायो आरो दिनै बिपिएफनि दोलोनि जायनाखि स्थिति बे जोबोद गोख्रोङैनो दंबाय थायो जायनि जाहोनाव दिनैहाय गोबां पार्टिफ्रा जोंजों एलायन्स खालामनो दिनै प्रप'जाल फैबाय थादों दिनै इउपिपिएल दिनै बिथांमोनाबो जोंजों एलायन्स जानो होननानै प्रस्ताब होदों कंग्रेसनिफ्रायबो प्रस्ताब फैदों जिएसपि अना बर' कंग्रेस बिजेपि जेसेबांनाखि राजनितिक दोलोफोर दङ जोंनि आसामाव बिथांमोना जोंखौ दिनै आथिं हमफैदों बा गावसोरखौ लाफानानै इलेक्सन गेलेनायखौ बिथांमोना लुबैदों दा बिनिफ्राय बुजियो बिटिसिआव बिपिएफनिफ्राय गोख्रोंसिन राजनितिक दल मोनसेबो गैया बिथांमोना थांनाय एमपि इलेक्सनाव देरहादों जानो हागौ बिजेपिआ इउपिएलआ क'क्राझार आरो उदालगुरियाव नाथाय सामग्रिक भाबै दिनै नायोब्ला दिनै बिथांमोना नुदों बिपिएफआ फैबाय थानाय बिसायख'थियाव दिनै 30टानिफ्राय बारा सिट लानानै देरहानाय सरकार दागोन बेखौ नुनानै दिनै गिखांनाय फैजोबदों जे जोङो हारसिङैनो क'क्राझार लोकसभा समस्तियाव दिनैहाय जों सेकेन्ड पजिसन मोनदों आरो बेबो अनलि 50,000नि डिफारेन्स दा बेफोरखौ जोङो एसेम्बलि सेगमेन्टफ्राव दिनै जुदि हारसिं जों 1 नाम्बारावल' फैयो दा जों अलरेडि जों केलकुलेसन खालामनानै मोनदों जोङो फैबाय थानाय बिसायख'थियाव थांनाय एमपि इलेक्सनाव जों खालामना मोनखाबाय जोङो 25टा एमसिएलए समस्ति देरहाना दंखायो थारमाने सरकारा जोंना जाखानानै दङ दा ओंखायनो बे सरकार जाखानाय पार्टिजों थाफानो दिनै गोबां राजनितिक दलफ्रा दिनै लोगो जानो सेस्था खालामबाय थादों दा जों बिजिरगोन दिनै एबसुनिफ्राय प्रप'जाल होदों जानांगौ होननानै बिथांमोननिखौबो जों वेलकाम खालामदों दा एबसुआ बेसेबां दायथ' लानो हायो बिथांमोननि खोथा जों खिन्थु राजनितिक दिनै रिजनेल पार्टि हिसाबै जों ज' जानायखौ लुबैदों दा एबसुआ बेसेबां साक्सेस खालामनो हायो बे बिथांमोननि खोथा जों नेबाय थागोन दिनै सिएसपिआबो प्रप'जाल होदों बिनि सायावबो जों नायबिजिरगोन कंग्रेसनिफ्रायबो प्रप'जाल होदों बिनि सायावबो जों नायबिजिरगोन दा जिमान राजनितिक दलफोर दङ दा खालि बिपिएफखौ नागिरदों बिनि जाहोना जाबाय बिपिएफआ दिनै हारसिङैनो बियो सरकार दानो हासिगोन आरो रोखा जाबाय बियो दिनै 25आव सरकार जागोन आरो